Hey everyone, this is Vijay Brahma. आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिकनि सायाव बाथ्रा लाखिनो नागिरदों बे टपिकआनो जाहैबाय जे सिरि थानायानो साबसिन एन्सार द साइलेन्स इज द बेस्ट एन्सार स' हयथ' नोंथाङाबो बे खोथाखौ मिन्थिगौ गोबां गेदेमाफोरनिफ्राय गोबां गोरों सुबुंफोरनिफ्राय नोंथाङाबो मिन्थिदों जानांगौ हयथ' आंबो बे बाथ्राखौ मिन्थिनानै दिनै सानदों जे सिरि थानाया बोरैहाय साबसिन एन्सार जानो हागौ स' जेब्ला जोङो मोजाङै बिजिरो बे बाथ्रानि सायाव माब्लाबा जोङो नंगौ नैबेखौ मोनदाङो दा आंबो बेखौनो सानदों आंनि साननायखौ बे बुंथिनि सायाव नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय साइलेन्स इज द बेस्ट एन्सार थारैनो जे जोङो जिउआव जेब्लाबो जोङो जोंनि खामानि मावनायाव जोंनि जिउ खांनायाव न'खर खांनायाव जोंनि मोनफ्रोमबो लामा नों जे हान्थिनाय लामाफ्राव जे जोङो अराय सम सोरनिबा एबा साफ्रोमबो सुबुंफोरनिफ्राय एप्रिसिएशन बा बाख्नायजानायखौ मोनगोन बियो नंजोबा थ' जुदि जोङो जोंनि जिउआव मोजां गावनि थांखियाव जोङो दावगालांनोब्ला गोबां बिथिंनिफ्राय गोबां साइड्सनिफ्राय जोङो मा मोननो हागौ क्रिटिसाइज खालामजानो हागौ नाथाय जोङो गावनि थांखिनि फारसे दावगालांनांगौ गावनि गलखौ गावनि एमखौ एचिभ खालामनो थांनायाव जोङो बैफोरबायदि क्रिटिसिजम माखासे मानसिफोरनि बुंथाय बा सानथाय नोंनि फारसे बैसोरखौ जोङो इगनर खालामनो हानांगोन बा एंगारनो हाग्रा जानांगोन बै गोहोआ थानांगोन जोंनि जिउआव जुदि जोङो गावनि गलखौ गावनि थांखिखौ मोनहैनोब्ला दा बोरैहाय मानसिफोरनि बेबायदि क्रिटिसाइज खालामनायखौ जों एंगारनो हानो दा मोनसेल' जाहोना बेनो जे गोबां मानसिया गोबां सानथाय नोंनि फेमिलियावनो जा नोंनि रिलेशनशिपआव जा नोंनि फ्रेन्ड सार्कलनि गेजेरावनो जा बा नोंनि अफिसेसआव जा बबेबा मोनसे नोंनि वर्क प्लेसआव जा जे मोनफ्रोमबो जायगायावनो हयथ' नोङो क्रिटिसिजमखौ मोननो हागौ दा बैबायदि समाव नोङो बोरैहाय गावनि थांखिखौ होसोनो दा दिनै बिसो फैदों जोंनियावहाय जोङो बैबायदि समाव गावखौहाय बोरै गावनि थांखिनि फारसे जोङो फकास लाखिनो हानो बा गोजोर लाखिनो हानो दा बिनि फारसे जोङो सानोब्ला नंगौ गोबां मानसिया गोबां बुङो जोङो बै समाव जोंनि मावनो लानांगौआ मा जागोन जे गोबां मानसिया गोबां बाथ्रा बुङोब्ला नोंनि सायाव हयथ' नेगेटिभ बाथ्रा बुङोब्ला नोंनि सायाव हयथ' गोबां खोथाफोर दैखोयोब्ला जाथावै एबा नोंखौ नोंनि थांखिनिफ्राय जानगार होनो सोरबाया गोबां नाजानोबो हागौ जोङो मिथिगौ हाजार मानसिया हाजार सानो लाख मानसि लाख साननाय दा बै समाव जोङो मा जानांगोन सोरबा मानसिया जुदि गोबां नोंखौ क्रिटिसाइज खालामबा जोङो बैसोरनि बाथ्रानि फारसे जोङो एन्सार होयियानो साबसिन मानोना जेब्ला नोङो बिसोरनि फारसे एन्सारखौ होबाय बा खोथा बुंफिनबाय बिसोरनि माखासे खोथा बुंनायफ्राव न'खरनियानो जा नोंनि बिदा फंबाय बाय बाहागि लोगो बा सोरबायानो जा बैसोरनि फारसे जुदि नोङो रिएक्सन खालामफिनोब्ला जोङो मा जानो हागौ बेयाव नोंथांनि खामानियाव नोंथांनि थांखियाव हयथ' थांखिखौ एचिभ खालामनो थांनायाव गोबां जेंना नुजानो हागौ मानो होनबा जोङो जेब्ला नोङो नोंनि खोथाखौ एबा नोंनि फारसेनिफ्राय जुदि रिएक्ट खालामफिनोब्ला हयथ' बेयाव गोबां जोंनियाव मा फैनो हागौ माने बाथ्रा ओंखारनो हागौ आरो बै बाथ्राफ्रा बबे लेभेलसिम थांगोन जोङो बेखौ सानहरनो हाया स' बेखायनो जोङो जोंनि थांखियाव जुदि आवगायलांनोब्ला जोङो मानसिफोरनि क्रिटिसाइज खालामनायनिफ्राय जोङो गावखौ आलादा लाखिनो नाजानांगौ जे ओरैबायदि मानसि जे जायफ्रा नोंखौ नेगेटिभ भाबै क्रिटिसाइज खालामो हयथ' बैफोरनि फारसे नोंनि नोजोरखौ बैफोरनि फारसे नोंनि साननाय हनायखौ नोंथाङा लाबोयियानो गाहाम आरो बैसोरनि फारसे नोंथाङा सानैयानो गाहाम एबा बिसोरनि बाथ्राखौ नों खोनासङैयानो गाहाम बिसोरनिफ्राय नों गोजानाव थानो नाजानायानो हयथ' गाहाम अब्लानो नोङो मा नोंनि थांखिनि फारसे नों नाजानायाव बा खामानि मावनो थांनायाव प्रब्लेमफ्रा माने खम जानो हागौ आरो स' आरो नोंथाङा बै समाव ओरैबायदि साननो हायो जे जोङो मिथिगौ जोंनि खामानिखौहाय जोङो साननो हागौ मानसिफ्रा बुङो जे
गोबाङा जोंनि मोजांनि थाखाय हास्थायो जे मानसिफोरा सोरनिबा मोजांनि थाखाय हास्थायो बे नंजोबा जे ओरैबायदिबो जोंनि समाव फैयो जे ओरैबायदि मानसिबो दं जे गावनिफ्राय साबसिन जाजानो बाग्रा जोंनि समाजाव एबा नोंथांनि गेजेरावनो बेबायदि मानसिबो थानो हागौ जे जाय मानसिया नोंनिख्रुइ एबा गावनिख्रुइ नोंखौ साबसिन जाजानो बानाय दा बैफोरबायदि सुबुंखौ जोङो सिनायनानै लानाया गाहाम जोंनि जिउआव आरो सोरबायदि सुबुङा नोंखौ गोजौआव थांनायाव जेब्लाबो नारख्लायबाय थानो सानो बा गाहाय फारसे दोननो सानो दा बैफोरबायदिनिफ्राय जोङो गोजानाव थानायानो गाहाम हयथ' बिसोरजों नोंथाङा एबा जोङो लोगो जायियानोथ' गाहाम आरो बे जोंनि जिउनि थाखाय एबा नोंथांनि जिउआव थांखिखौ होसोनायसिमाव जोङो बैफोरबायदि सुबुंजों लोगो जायियानो गाहाम स' जोङो नैबेखौबो जोङो साननांगोन जे मानसिफ्रा जेब्ला क्रिटिसाइज खालामो जोंखौहाय गाज्रि एबा नंखाय बिथिङै बिजिरनानै जोंनि थांखियाव हेंथा होनो नाजायो बैफोरखौ नोंथाङा गोसो सिङाव मोनसे बोलो लानानै बिसोरनिफ्राय नोङो बैसोरखौ मोनसे नोंखौ जे थांखिखौ होसोनायाव जे हेंथा होयो होननानै बिसोरजों नोङो चेलेन्ज लानांगौ नोंनि गोसो सिङाव चेलेन्ज लानानै जे नोंथाङा बिसोरखौ दिन्थिनोसो नाजानांगौ बिसोरखौ रं प्रुफ खालामनो जोङो नाजानांगौ रं प्रुफ खालामनो थाखाय जेब्ला नोङो नोंथांनि थांखिखौ जाफुंसारनो हागोन ना जाफुंसार होनो हागोन नोंथाङा नोंथांनि थांखियाव फकास खालामनानै जेब्ला जाफुंसार खालामनानै जोङो बै बिथांमोनखौ रं प्रुफ खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो सानसे नोंथांनि जाफुंसारनायखौ बाख्नाय होनो हानायसो जोङो जाहैनो नाजानांगोन आरो स' जोङो दिनैनि टपिकआव बेखौनो मिथिनो हाबाय जे जोङो जे सिरि थानाया जे जोंनि जिउआव जोंनि थांखिखौ जाफुंसार होनायाव मोनसे मोजां खामानि होयो बेखौ नोंथांमोना हयथ' दिनैनि बे टपिकजों बुजिनो हाबाय जानांगौ स' लोगोफोर दिनैनि बे गुसुं टपिकआ बेखिनियानोसै बेखिनि टपिकखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय स' लोगोफोर थेंक इउ